मोनसे बिसिखौ नायसै जेसेयानि नयनि सयाव जे बुंदोंमोन बिनि नामा आसुरि बिनि नामा मन्त्रि ना बिनि नामा बोलोगोरा इसोर बिनि नामा अनजिमा गैयै बिफा आरो बिनि नामा सान्तिनि राजा बेखौ जों एसे सोलोंसै दानिया माबोरै बे जाफैखो माबोरै जाफैखो जोङो गोजान रथाय गोदान रथाय मोननैयावबो हाबगोन एसे एसे ना एसे एसे हाबगोन दे जों नायगोन ओंखारलांनाय बिजाबनि 15 आयदानि टेस्ट आरो 25 टेस्ट आरो 25 सिम एसे फरायनोसै दे फरायनि फोरमायनो खोनासंना जायो हा 22 फरायलांब्ला मोजां बुजिगोन बाय बुंदों बिनि उनाव मोसेया इजराइलफोरखौ गोजा सागरनिफ्राय सुरनि मारु गोरान फोथार बारियाव दैदेनलांबाय मारु गोरान फोथार गेजेर गेजेर बिसोरो सानथाम थाबायनानै थांबाय आमथाय दै मोननो हायाखिसै दै मोननो हायाखिसै बिसोरो मारा होननाय मोनसे जायगायाव सहैबाय आमथाय बिनि दैया गोखाथारमोन बिसोरो लोंनो हायाखिसै बेनिखायनो बिसोरो बेनि नामखौ मारा दोनदों राइटफ्रा मसेनियाव थांनानै होनहैबाय जोङो माखौ लोंबावनो मसेया गोसो मानिजों फोरबोनियाव जेब्ला आरज खालामो अब्ला फोरबोआ बेनो बन थुख्रासे दिन्थिदों आरो बियो बे बनखौ दैयाव जेब्ला गारसनो अब्ला दैया लोंजानाय जादों प्रेज द लर्ड जाय दैया गोखा लोंनो हाया मेलेरिया मुलिखौ जों जेब्ला साथिखौ लायो हा सिनिकला बिफांनि रोदाखौ जों जेब्ला जायो साथिखौ लायो ओरैबायदि गोखा बे दैया बिदि गोखा लोंनो हाया ओंखायनो बिसोरो ना जेब्ला मारु फोथाराव दैदेनलांजादोंमोन बे समाव दै गांबाय खिन्थु दैखौ लोंनो थाङा नाथाय जे जायगायाव मोनहैबाय बिनि दैया गोखा लोंनो हाया ओंखायनो बे दैखौ मा दोनदों मारा होननानै दोनदों मारानि ओंथिया जाहैबाय गोखा मारानि ओंथिया गोखा ना लोंनो हाया नाथाय बे समाव मसेनो जेब्ला कमप्लेन खालामदों मसेया इजराइलखौ दैदेनलांदोंमोन नालाय मसेया इसोरनाव खावलायबाय फोरबो बे दैनि दैया गोखा मा खालामनो अब्ला इसोरा मसेनो गन थुख्रासे दिन्थिदों गन दिन्थिदों आरो बे गनखौ बियो आरज खालामनानै जेब्ला दैयाव गारदों बे दैया लोंजानाय जादों प्रेज द लर्ड मानो जाखो आसुरित इसोर बिनि नाम आसुरित नङा आसुरितनि ओंथिया बे गोखा दैमोन लोंजानाय जादों आरो मोनसे आसुरित गोदान रयाव फैलायबाय मार्कुसनि 2:10-11 जों फरायबावनि मार्कुसनि 10:11 बाय बेबायदि मोनसे सोमोनांथाव खामानि आसुरित खामानि जेब्ला सासे पेरालाइसिस मानसि दंमोन बे पेरालाइसिसआ हयथ' खोनादों जिसुआ सोखानो हायो खोनादों ओंखायनो बियो बुंदों आंखौ जिसुनि खाथियाव लांदो आं जिसुनि साजायखौ मोननाय ना जेब्ला बेखौ मोनथियो अब्ला बिनि लोगोफ्रा बे पेरालाइसिस सुबुंखौ साब्रैजों बाननानै लाबोदों खिन्थु न' सिङाव फोरोंगासिनो दङ जिसुआ नाथाय ओरैबायदि बिहिर हाबनो हायैखाय बे साब्रै मानसिया ओरैबायदि फोथायनायखौ लानानै उखुमखौ बोथ्लाबदों आरो उखुमाव गाखोलांनानै दुरुंजों बे पेरालाइसिस बेमारिखौ जिसुनि सिदा खोख्लैहरदों जेब्ला खोख्लैहरदों जिसुआ नुदों आरो बुंदों बिसिनि फोथायनाया गेदेर प्रेज द लर्ड आरो बुंदों नोंनि पापआ खेमा होजाबाय नोङो साङैखौ लानानै थांदो मोननै बाथ्रा नोंनि पापआ खेमा होजाबाय साङैखौ लानानै थांदो फुंनिल' दा जेब्ला बे बाथ्राखौ खोनादों अबाक जादों मानसिफ्रा सोर जाखोब्लाय पाप खेमा होलायनो हाग्रा इसोरनि अनगायै सोर हायो पाप मावनो जेब्ला मानसिफ्रा बिदि सानदों बिनि साननाय बे साननायखौ जिसुआ मोनदांदों आरो बे बुंदों मानसिनि फिसा हौवाया पाप क्षमा होनो एखथियार दं फरायलाय मार्कुसनि 2:10-11 मार्कुसनि 10:11
Kira-kira? Yesus yang furanya, Markus ni, Dui. ini 2:11. Oh. नोंसोरो मिथिनो मोनगोन मानसिनि बिसा हौवा संसाराव पाप खेमा होनो एखतियार दं बियो बे बादक गोनांखौ होनदों नों 11 ना Oh, oke. नोंखौ आङो बुङो सिखांनानै नोङो नोंनि थाङिखौ लानानै न'आव थां आमेन Praise the Lord. Amin. Mesti मोजां बाथ्रा. आसुरि. बाथ्राजोंनो नङा होमबा? दाङाखैबो दैयाखैबो. मा होनदों? नों रसखौ फरायनो दे. नोंसोरो मिथिनो मोनगोन मानसिनि बिसा हौवाहा संसाराव पाप केमा होनो एक्टियेट दङ, क्षमता दङ। आरो बियो बादक गोनांखौ होनदों नोंखौ आङो बुङो सिखांनानै नोङो नोंनि जाङैखौ लानानै न'आव थां। जेखौ एसे जायगायाव फुथुनानै लाबोदों बे बैसांखौ लानानै न'आव थांदो होननानै थोनदों। लोगो लोगो बे गसंदों। गसंनानै बैसांखौ लानानै न'आव थाबायलांदों। Praise the Lord. आसुरित होनदोंना? इसोरा आसुरित। आरो इसोरा माबायदि आसुरित खामानि मावबोदों? ना? जिसुनि मावनायखौसो बुंसै। गोजाम बोथोरावथ' मेरला दङ आसुरिता, नङा होमबा? जिसुनि खामानि मावजेननाय आसुरित। ना? आसुरित। जोङो जेब्ला जहननि 2 आयदायाव फरायगोन, 4:9 बाहाय मोनसे बस बुंदोंमोन, नङा होमबा? मोनबायना? जहननि 2:9 फरायहर। बाहाय बुंदों जेब्ला मोनसे बस खुंदोंमोन बे बस खुंनायाव द्राखा बिदैया थोआ जादोंमोन। दाना बिमाया बे समाव दङ मरियमा फिसालाखौ बुंहैबाय जिसुनाव थांनानै बुंहैबाय बिसोरा द्राखा बिदैया जोबबाय ओंखायनो माबा मोनसे खालामदो दिनैबाय होमब्ला बेहा मावनांगौ सम जायाखैमोन होनना बुंदों। अब्लाबो बिमानि थिननायखाय बियो माखासे थिंख्लि बुथुमहोबाय आरो बे थिंख्लियाव दैखौ सोनो दोनबाय, नङा होमबा? बुंजासे थिंख्लियाव दै सोनो दोनबाय आरो बियो इसोरखौ हामबायबाय आरो राननानै होनो दोनबाय। जेब्ला राननानै होयो सिगाङाव जा द्राखा बिदै लोंदोंमोन बेनिफ्राय साबसिन हामसिन गोथावसिन मिलौदो लायलांनाय बेबायदि आसुरित। Praise the Lord. मानोना इसोरा आसुरित, जिसुआ आसुरित बे खामानिखौ मावदों। बे खामानिखौ मावदों। दा जों बे आसुरितखौ मोनबाय, नोंगौना? आरोबाव दानिया जोङो माखौ मोननो नांगौ? मन्त्रि। जिसुआ मन्त्रि। दा जोंनि आसामनि मन्त्रिया सोर? आसामनिया हेमन्त बिश्व शर्मा। भारतनि गाहाय मन्त्रिया नरेन्द्र मदि, नङा होमबा? नरेन्द्र मदि बिनि संसारनि मन्त्रि। नाथाय इसोरा मन्त्रि, ओरैबायदि मन्त्रि बियो बुंदों हुदा बिजाबनि 10:17 बे बाथ्राखौ बुंबाय। फरायहरनि नामा? हुदा बिजाब 10:17 फोरबोनि फरायनि। बे फोरबो नोंसोरनि इसोरानो देरसिन इसोर आरो देरसिन फोरबो, महान बोलोग्रा आरो गिथावथाव इसोर। बियो मोखां नायग्रा आरो घुस लाग्रा इसोर नङा। Praise the Lord. बियो मा होनदों? मोखां नायग्रा आरो घुस लाग्रा इसोर नङा। बेबायदि मन्त्रि जा पास्टरा दहाय आंनो खोन्थादों, आं जेब्ला बिनियाव हाबहैदों बे मोनसे सिमां नुदों। ओरैबायदि बुंजादों जाहैबाय सोर सोरहा दाहार होनो गोनां दङ दाहारखौ बोखाजोबथोंसै, जिसुनि फैनाया खाथि जाबाय। सिमाङाव खोन्थादों बेखौ आंनो खोन्थादों। नंगौ, जुदिअ
जोङो दाहार होनांगौ थानानैबो जुदि होआलासे थानानै संसारनिफ्राय आनज्रायलाङोब्ला बेयो जोंखौ बिसार खालामदों बे मन्थ्रि नालाय ना अ सोरगो मोननो इसोर खुलुमग्राब्लाबो नोरगावसो स्राव गारहर जागोन ओंखायनो गिखांनाय फैदों आंनि सिगाङाव बुंदों आंहाबो होनांगौ दङ बिरादनो आंबो दाहार लादों बिदि होनना खोन्थादों नंगौ बाइबेलावबो दङ सोरहाबा होनांगौ दङब्ला क्लियार होनो सेस्था खालाम बोसोराव बोसोर सुफुंनो सेस्था खालाम बयबो मानसिया रावबो दाहार लायासो खायालै बयबो दाहार लायो नालाय थेखा जाथारबाय लाथारगोनथ' ना माबा मोनसे निदान फैबाय लागोन ना लाया दाहारखौ लायो दा खिन्थु जों होफिननायाव केलमिनि खालामनो नाङा नामा दाहारखौ लायो जों नांगौ समाव खिन्थु जों सुख'नांगौबो खिन्थु सुख'नायनि सिगां जिसु फैब्लाथ' फैयो ओंखायनो बे इसोरनि आखायाव गोग्लैनाया गिथावथाव फोरबो नोंसोरनि इसोरनो देरसिन फोरबो महान बोलोगोरा आरो गिथावथाव इसोर ना बेयो मोखां नायग्रा आरो बुजिग्रा इसोर जोंखौ मोखां नायनो नङा ओइ बे गोबाव सम पास्टर मावदोंमोन रेहाय होदोब्रा होननाय नङा जिसुआ इसोरखौ खावलायनाय नङा बे दाय मावबाय नालाय जाव आं सिनायासै ना आरोबाव जोङो बे एखे बाथ्राखौनो इब्रायारिनि 10:31 जों फरायबावनि बे एखे बाथ्रायानो इब्रायारि 10:31 पद मोनाखैना आं लिरबाय फरायनोसै इब्रायनि 10:31 बुंदों गोथां इसोरनि आखाइफोराव गोग्लैनाया गिथावथाव गिथावथावब्ला जों मानो इसोरखौ खुलुमो बिदिब्लालाय खुलुमाबाबो जागोन ना गिथावथाव इसोरनि आखाइयाव गोग्लैयालासे थागोन नंगौ नङा खुलुमनांगौ मोजां खुलुमनांगौ मोजां आदर खुलुमनांगौ ना आरो जोंहा रावबो होनांगौ थानो नाङा अब्ला जों बे गिथावथाव इसोरनि आखायाव माब्लाबाबो गोग्लैनाय नङा इसोरा जोंखौ बासायगोन प्रेज द लर्ड मानोना बियो जोंनो बासायनो होनो थाखायनो बियो बै समाव संसाराव जोनोम जाफैदोंमोन बेथलेहेम नोगोराव ना खिन्थु बियो जे मन्थ्रि बे मन्थ्रिनि आखुखौसो जों बेयाव बेरखांहोदों जोङो हुदा बिजाबनि 32 सारियाव बुंदों हुदानि 32 सारियाव बुंदों बे इसोरा ओरैबायदि जर गोरा होनना बुंदों जर गोरा जोङो फरायनि लावद्रायगोन नामा बान ओंखारबाय नामा लावद्राया ना 32 सारि फोरबोआ जोंनि जर गोरा बासायग्रा मानोना बिनि गासै लामाफ्रा न्याय बियो फोथायजाग्रा इसोर बिनियाव इनाय गैया बियो धोरोम आरो गाहामखौल' मावो बियो धोरोम आरो गाहामखौल' अर्थात मोजांखौल' बियो मावो मानोना बियो फोथायजाग्रा मानसिखौ दा फोथाय इसोरखौ फोथायनाय आंखौबो दा फोथाय इसोरखौ फोथाय आंबो बुंदों मानोना जोंनि सालाया रेहाय गैया नालाय ना खोथाखौ बुंनो हायो खिन्थु मावनो गोब्राब नङा मावनो गोब्राब ओंखायनो मानसिखौ दा फोथाय इसोरखौ फोथाय फोरबोआ जोंनि जर गोरा बासायग्रा मानोना बिनि गासै लामाफ्रा न्याय आरो फोथायजाग्रा इसोर बिनियाव इनाय गैया बियो धोरोम आरो गाहामखौल' मावो बेखौ मावो बेनिखायनो बे इसोरा जोंखौहाय मन्थ्रि जानानै ओरैबायदि मोजाङै जोथोन लायो ओरैबायदि मोजाङै बियो दया खालामो आरो ओरैबायदियै जोंखौ बासायो जेखौ जोङो दिनै गितफोरनि लिरनाय 145 17 पदआव जों फरायब्ला मोननो हायो दया गोनां माने अननाय गोनां बे जोंखौ अनोखायसो दा जिसुखौ संसाराव थिनहरदों जेन' जिसुनि दारै बै आं सृष्टि खालामनाय आं हां सोनानै होनाय सुबुंफ्रा जेन' बासायजाथों बिदि होननानैसो बियो जिसुखौ थिनहरदों संसाराव ओरैनो नङा प्रेज द लर्ड हालेलुया बेयो जाहैबाय मन्थ्रि इसोर बोलोगोरा इसोर